फोजाखांगिरि राफुदाय रबिराम दैमारि आरो रुंसारि धर्मेन दैमारिनि गोसोखां राङारि बान्था जोलुर बादायनाया थुंगेबाय। उदालगुरि जिल्ला बर'बाजार दखरानि सिङाव थानाय दुबगिरि बोरि गामि जौगाखां आफाद आरो लाइमोन आफादा फोजाखांगिरि राफुदाय रबिराम दैमारि आरो रुंसारि धर्मेन दैमारि गोसोखां राङारि बान्था जोलुर बादायनायनि जोबथा गेलेनाया थांनाय सानाव जोबनानै थाङो। बे जोबथा गेलेनाया दैफांकुटी एफसी आरो रेगा एफसी बे मोननै गोख्रों हानजानि गेजेराव जानानै थाङो। मोननैबो हानजाया गोख्रों गेलेनानै गल सोलायनो नाजादोंब्लाबो मोननैबो हानजाया गल सोलायनो हायाखै। नाथाय जोबनायाव ट्राइबेकार गेलेनायाव दैफांकुटी एफसीआ 6 गल आरो रेगा एफसीआ 7 गल सोनानै देरहासार जानो हायो। आरो बे जोबथा जोलुर बादायनायाव थाखो 8आव फरायबाय थानाय फरायसा अखिल दैमारिया देंखोगिरि महरै बाहागो लाफैना गावनि मिलौदो गारांजों मेथाइ खनना रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होना मेहेरगोनां खालामो। मख'जाथावदि बे जोबथा गेलेनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोबिन्द बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारी आरो ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो गोबां आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। रौता ओनसोलनि बोरि गामियाव रुंसारि रबिराम दैमारि आरो धर्मेन दैमारि बिथांमोननि मुङाव बादायलायनाय जोलुर बादायलायनाय जि खेला बिनि जिनि जोबथा खेलायाव बाहागो लाफैनो मोननानै खाबु मोननानै गोजोननाय मोन्दों। बिथांमोना जिहेतु समाज सिबियारि दा बिथांमोनखौ जों गोसोआव लाखिनो थाखाय बिथांमोनखौ अरायबो रायजो राजाफोरनि गेजेराव गोसोखांनायनि थाखाय लोगोसे बिथांमोननि मुंखौ लानाय लोगो लोगो बर'नि जारिमिननि सोमोन्दै गोसोआव फैनाय बिनि थाखायनो बे खेलाखौ होनाय जादों। आरो बेखौ रुंसारि रबिराम दैमारिनि फिसाला आरो बिनि लकेल रायजोफ्रा ज' जानानै बेखिनि खेलाखौ होदों। बे जोबोद गोजोनथाव जादों मानोना खेलानि गेजेरजों जों मोनसे मोजां थासारि मोजां बारहावा सोमजिहोनो हायो। बेनिखाय आरो लोगोसे जोंनि उन जोलैफोरखौ गेलेनायनि बागै मोनसे एनकारेजमेन्ट होनायबो जायो। बे गासैबो थांखिखौ लानानै खेलाखौ होनायाव अन्तत बे ओनसोलनि रायजो राजाफोर गासैखौबो खेल नायनो थाखाय फैनानैबाबो लोगो मोनलायनाय बे मोनसे खाबु आरो प्लेयारफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय गेलेनो फैनाय बिथांमोना बेयाव लोगो मोनलायनानै बिदिनो लकेल मानसिफोरजों इन्टारेक्सन जानाय बिदि मोनसे खाबु आरो बेबायदिनो मोनसे फुटबल खेला जेरावहाय बे मोनसे मिटिं ग्राउन्डबो जायो टुगेदार मिटिं ग्राउन्ड आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैयो आरो बेबायदि थांखि लानाय बे खेलाखौ खुंनाय जादों आरो आसा खालामदों बे खेला मोजां जिहेतु थांनाय समावथ' जोब्बाय दिनै जोबथा खेला आरो बे जोबथा खेलायाव मोजां जागोन। बेखौ जों साबायखर होदों जायफ्रा खेलाखौ दैदेनदों जों साबायखर होदों जायफोर प्लेयारफ्रा जायफोर टिमा बेयाव बाहागो लादोंमोन आरो दिनै जायफोर टिमा गेलेदों बिथांमोनखौ जों गाहाम हामग्लायनाय अनसायबाय जाहाथे बिथांमोना मोजां गेलेनानै रायजोफोरखौ मोनसे एनकारेजमेन्ट होयो आरो लोगोसे रायजो राजाफोर जायफ्रा बेयाव नायनो फैदों बिथांमोना जाहाथे नायनायनि गेजेरजों जोंनि प्लेयारफोरखौ मोनसे थुलुंगा होयो एनकारेजमेन्ट होयो बेनि थाखायनो बिथांमोनखौ आं खावलायनाय जाबाय। दिनै जों सरकारा बिटिआर ओनसोलाव बिभिन्न रोखोमनि गेलेनायखौ थुलुंगा होनो थाखाय बेबायदि हाबाफारि लादों। आं आसा खालामदों जे जोंनि गेजेराव बिटिआर ओनसोलाव बिदि फुटबल भलिबल जेसेबां जि गेलेयो बेनि मोनसे मोजां बारहावा जों सोमजिनो नाजादों आरो बेनिखायनो गामि ओनसोलफ्राव जों फुटबल गेलेनायखौ खुंबोदों आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे मोजां बारहावा लाबोनो हास्थायदों। आसा खालामदों सरकारनि जे थांखि बेयो जाफुंगोन। बर' बाजार ओनसोलनि आरो धुबगुरि बोरि गामि गेरुवा रौता बे गासै ओनसोलाव आरो उदालगुरि जिल्लायावनो सिनायजानाय सासे गोख्रों समाज सिबियारि बर' हारिखौ जेब्लाबो गोसो गोरबोजों अनसायग्रा फोजाखांगिरि राफुदाय बिथांनि बिमुं होनाय जादों रबिराम दैमारि। बिथाङा धुबगुरि बोरि गामिनि बिथांनि गोसोखांथियाव धुबगुरि बोरि गामि आफादजों लोगोसे बिथांमोननि इयुथ जि मोनसे क्लाब दङ आरो न'खरनि बिथांनि फिसाज्ला गिदिर रनसायग्रा दैमारि ज' लोगो नांनानै फुटबल कम्पिटिशन बिथांनि मुङाव होनाय जादों।
आरो दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम आरो बे जोबथा हाबाफारियाव गामि आफाद बिथांमोननि लाइमोन आफाद न'खरनि हांख्रायनाय बायदि आं बाहागो लाफैदों। रबिराम दैमारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आं आनान गसाइनाव आर'ज गाबबाय आरो बिथाङा गोलाव समनिफ्राय जिहेथु आं बे ओनसोलनिनो आंनि गामिया साखाथियावनो आङो उन्दैनिफ्रायनो मिथिगौ आरो बिथांजों माखासे सम बर' हारि जौगानाय बर' हारिनि थामोनथा रैखाथि बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' बाजार आनसलिक गोदोनि दरं जिल्ला आथिखालनि उदालगुरि जिल्ला खाथियाव थाफानानै बिथाङा थोंजोङै खेंसालियायै जथेस्थ' मदद होबोदों आरो उननि समाव समाजारि राजखान्थियारि बिथिङाव हारि जौगानायनि बिथिङावबो बिथाङा सांग्राङै कनसियासलि मैखोमै रल लाबोदों। सासे मोजां आबादारि सासे खोब साधारन बेक्ति किन्तु हारिखौ गोसो गोरबोजों अनग्रा सासे सुबुंमोन। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया किन्तु बिथांनि मुङै बिथांनि जे हाबा मावलांनाय आरो गोसोखांथियाव न'खरनि सोद्रोमा गामि आफादा जि मोनसे जोलुर बादायनाय होदों बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव। आङो धन्यबाद होगोन आरो दिनै फाइनाल गेम बेनि गेजेरजों बे ओनसोलाव खौसेथि बे ओनसोलाव रोजा रोजा सुबुंफोरा दिनै बे गेलेनायखौ नायनो फैदों। खाथिनि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय क्लाब बिथांमोना बेयाव बाहागो लादों। बेनि गेजेरजों गेलेनायनि बिथिङाव मोनसे स्पिरिट मोनसे केरियार दानाय आरो जोंनि गेजेराव गेलेनायनि फारसे जि मोनसे सांग्रांथि बियो गोग्गोमै महर लागोन आं मिजिंथिबाय आरो दिनैनि जे हाबाफारि बे थारैनो मोजाङैनो जाफुंसारबाय आङो बेखौ मोनदाङो। गोजोन्थों। बे बादायनायाव दिनै जोबथा फाइनाल बादायदों आरो बे बादायनायाव उदालगुरि एबा बर' बाजार रेगा एफसि आरो दैफांकुथि एफसिजों मैखोम बादायलायनाय जायो आरो बे बादायलायनायखौ जों नुबाय माने मोननैबो सोलायलायनो हायाखै द्र' थादों। ट्राइब्रेकारावसो बिथांमोना देरहालायदों। दा रेगा एफसिया देरहाबाय। दा बे खेलाया ओरैबायदि मोजां जादों जाहाथे मोननैबो मोजाङै नांलाय खमलाय मोजाङै गेलेनानै दिन्थिबाय। रायजो राजाफोराबो जोबोद मोजां मदद होदों आरो बे मददखौ मोननानै जोङो सामलाय आफादफोरा जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे फैबाय थानाय समावबो रायजो राजा बिथांमोना बेबायदि फुटबल गेलेनाय हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैगोन। बिनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ इयुननि थाखाय आङो खावलायबाय। फुटबल बादायहोनाय जोबथा फाइनालनि दान बान्थाखौ बिथां रनसायगोरा दैमारिया गावनि आंगो बिफानि मुङै 50,000 प्राइज मानि होदों आरो गावनि बिदा रुंसारि धर्मेन दैमारिनि मुङाव 35,000 बान्था होदों। बे बान्थाखौ लानानैनो जोङो धुपगुरि बरिगाव गामि आफाद आरो सेंग्रा आफादा लानानै बे खेलाखौ दैदेनदों। जों आसा खालामदों बे खेलाखौ दैदेननायनि गोबां थांखि दङमोन। बे थांखियानो जाहैबाय बिथाङा सासे समाजनि मोजां खामानि मावलांनाय हिसाबै बे ओनसोलाव बिथांनि मुंखौ गोसारहोनो आरो अराय बे थैना थांब्लाबो बिथांनि मुंखौ गोथाङै लाखिबाय थानो आरो नैबे जोंनि गेलेग्रा फोथारा बिराद सना फोथार। बे फोथाराव माने सप्तासे अखा हाब्लाबो हाब्रुबो जाया आरो दैबो थाया। सप्तासे अखा हाबाय थाब्लाबो गेलेबाय थानो हायो। बे ओनसोलनि जौसिन फोथार होनना बुङोब्ला गेलेग्रा फोथार होनना बुङोब्ला नैबे जोंनि गामिनि गेलेग्रा फोथारा। बिनिखायनो आङो खावलायनो लुगैदों जोंनि बिटिआर हालामनि बिटिआर सरकार बिथां गेलेग्रा बिफाननि मा होनना बुङो इएम दावबायसा बर' आरो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम आं गुरै खावलायनो लुगैदों जाहाथे बे फिल्डखौ मिनि स्टेडियाम खालामनानै होयो। बिनि थाखाय जोंनि बे सामलाय आफाद आरो एबा धुपगुरि बरिगाव गामि जौगाखां आफाद आरो सेंग्रा आफादा खुथारै नोंथांमोननिसिम आर'ज गाबहरदों जाहाथे अननानै बे मिनि स्टेडियाम बानायना होयो
अब्ला बे मिनि स्टेडियाम बानायोब्ला जोंनि ओनसोलनि थाखायल' मोजां जानाय नङा बे गासैबो गेलेग्रा सुबुंफोरनिनो थाखायनो मोजां जागोन बिनि थाखाय आङो गुरै आर'ज गाबदों जाहाथे मिनि स्टेडियाम जोंनो बानायनानै होयो बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन